आं मुस्रि कास्टम बसुमतारी रंजालि बैसागु फोरबोआ फैगासिनो दङ। दा ओंखायनो आंनि फारसेनिफ्राय गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोनि साफ्रोमनिसिमबो गाहाम हामलायनायखौ आं जासिबाय। आंनिफ्राय गेदेरसिन बिथांमोननो आंनि खुलुमनाय जासिबाय। आंनिफ्राय उन्दैसिन बिथांमोननो आंनि अननाय जासिबाय। आरो मिजिंथियो गोदान बोसोर बैसागुआ बर'फोरनो मोजां गाहाम रिजाल्ट होफैगोन आरो जों आवगाय जा दुखु जारलायाव दंमोन बेफोरखौ बावगारजोबनानै गोदान बोसोराव गोदान मिजिं आरो गोदान अनलायनायनि गेजेराव हारिया जाहाथे खौसेथि जाथों, हारियाव गावजों गाव जाहाथे अनलायनाया बारिथों, बेखौ आफा अबंलावरिनाव आरज खालामबाय आरो जों बेखौनो जों मिजिंथियो। बर'नि हारिमुखौ फोथांनानै दोननाया साफ्रोमबो दायित्व। ओंखायनो जों जेरावखि थाया मानो गावखौ बर' होननानै सिनायथि होनाय, जों जेरावखि थाया मानो गावनि बर' रावखौ फोथांनानै दोननाय, जों जेरावखि थाया मानो गावनि बर'नि हारिमुखौ फोथांनानै दोननाय आरो फेहेरनाय, बे साफ्रोमबो बर'नि गेजेराव थानो नांगौ। आं मिजिंथियो गोदान जोलैया गोदान बोसोराव बे मिजिं लानानै बुहुमनि जि खनला खनला जायगायाव थाया मानो बे गावखौ बर' होननानै सिनायथि होनाय, बर' बिमा रावखौ फोथांनानै दोननाय आरो बर'नि हारिमुखौ फोथांनानै दोननाय आरो फेहेरनाय बे हाबाफारिखौ जाहाथे मावो। गोदान रंजालि बैसागु फोरबोआव जोङो आवगायहाय बर'आ बिराद अयनाय आरो अयथासाराव जों थांनानै दंमोन। नाथाय गोदान बोसोराव रंजालि बैसागु फोरबोआ जाहाथे बर'फोरखौ अननाय आरो गाहाम रिजाल्ट जाहाथे लाबोयो, बेखौ जोङो आसा खालामबाय। आफा अबंलावरिया जोंखौ अनथों, जोंनि बर' लाइमोनफोरा गोदान बोसोराव गोदान मिजिं लानानै बिजाब फरायनो हाथों, जोंनि आबादारिफोरा मोजां आबाद मावनो हाथों, जोंनि फोरोंगिरिफोरा मोजां जाहाथे जोंनि गथ' गथायखौ मोजां फोरोंनो हाथों। फारफ्रोमबो थिंजायाव जाहाथे अबंलावरिनि अननायाव फारफ्रोमबो थिंजायाव आबादारिफ्रा मोजां आबाद मावनो हाथों, फोरोंगिरिफ्रा मोजां फोरोंनो हाथों आरो लाइमोन सेंग्रा सिख्लाया गाव गावनि थांनानै थानाय राहाखौ नागिरनो हाथों आरो बेयाव जाहाथे अबंलावरिया जों साफ्रोमखौबो अनथों। रंजालि बैसागु फोरबोआ गाहाम आरो अनलायनाय आरो रंजानाय जोंनि गेजेराव लाबोयो, बेखौनो जों मिजिंथिनाय थाबाय। गोजोन्थों।